Gilji Brahma long live, long live, long live, Harish long live, long live, long live, Guru long live, long live, long live. दिनै आङो थारैनो गोजोननाय मोनदों दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय जितु इउपिपिएल सरकार दिनै बिटिआरआव मोनसे गुड गभार्नेन्स आरो लोगोसे इकुवेल डेभेलपमेन्ट खोब मोजाङै सोलिबाय थादों दा बे मोनसे मोजां खुंथायखौ नुनानै आङो थारैनो गोजोननाय मोनदों बेखौ नुनानै आंबो सासे बिटिआरनि जितु इमप्लिमेन्टेसन दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव सासे आंबो पार्ट जानो हिसाबै आरो लोगोसे बिटिआरनि हालामनि सुबुंफोरखौ जों पलिटिकेलि माबोरै जोङो गासै दिगाव जोङो उन्नयन खालामनानै लांनो हायो बेनि सासे हिसाबै आंबो सोद्रोमा हिसाबै पार्ट जानानै आङो खामानि मावलांनो आवगायदों दा बेनि थाखायनो आङो इउपिपिएलआव जइन जादों आरो थांनाय गोलाव सम प्रमद सारजों एबसुनि आफादगिरि थानाय समाव आंबो सासे एबसुनि आफादगिरिमोन आन्चलिक लेभेलाव बै समाव जोङो एखेलगेनो आन्दलन खालामदोंमोन बर'नि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गोलाव सम बिथांजों थाफानानै बिथांनि टीमाव आंबो मुभमेन्टआव सामाप जानानै आं खामानि मावदोंमोन बे लेखायैनो गेजेराव हयथ' गोबां समनि माने आन्दायनायाव बा समजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन दोलोआव थानांगौ जादोंमोन नाथाय दिनै नुबाय थांनाय गोलाव सम जोंनि बिटिआर बा बिटिसिआव जिखिनि खुंथाय जालांबाय जिखिनि रल खालामलांबाय दा बेफोरखौ नायनानै दिनैनि समाव एट प्रेजेन्ट दिनैनि जिहेतु साइन्स एन्ड टेक्न'लजि लोगोसे माने कम्पिटिटिभ मुगायाव जोंबो बर' सुबुं हिसाबै आरो बर' सुबुंजों लोगोसे जोंनि बिटिआर रिजनाव जेसेबांखिनि बर'जों लोगोसे थाफानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरखौ जों जुदि खौसेयै जौगानाय लामायाव लांनांगौब्ला जोंनो मोनसे मोजां खुंथाय नांगोन गुड गभार्नेन्स नांगोन आरो कारापसन फ्रि मोनसे जोंनो पलिटिकेल पार्टि नांगोन दा नैबे गासै सिस्टेमखौ आङो नैबे इउपिपिएल प्रमद सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव नुदों दा नुनायखाय सासे आंबो कनसियास बेक्ति हिसाबै सासे आंबो बिटिआरनि सासे नागरिक हिसाबै बर' सुबुं हिसाबै आंबो बेनि पार्ट जानो लुबैदों फैबाय थानाय समाव जोङो दिनै जेरैबायदि गासैबो बिथिङाव जौगानाय खामानिखौ मावबाय थादों बिदिनो फैबाय थानाय समाव जोङो गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जाहाथे जों इकुवेल डेभेलपमेन्ट गासैनोबो जोङो पलिटिकेलनि मोन्थायखौ होनानै जाहाथे जोंनि बिटिआर रिजनाव जाहाथे जोङो पार्मानेन्ट मोनसे पिस पार्मानेन्ट डेभेलपमेन्ट बेखौ जों खालामनो हायो बिनि थाखाय आंबो सासे बर' फिसा हिसाबै बेनि पार्ट जानो नागिरदों आं बेखौनो मोजां मोननानै दिनै प्रमद सारनि जिखिनि नेतृत्व बिथांनि लिडारशिपआव दिनै गोबां मानसिफोरा दिनै बुजिनो मोनबाय जे मोनसे समाजखौ मोनसे एरियाखौ डेभेलप खालामनांगौब्ला जों मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोंनो मोजां मोनसे खुंथाय नांगोन जेरावनोखि कारापसन फ्रि जानांगोन जेराव इकुवेल डेभेलपमेन्ट गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लाफानानै मोनसे पार्मानेन्ट पिस खालामनो हागोन अब्लासो जों माने डेभेलपमेन्टखौ जोङो आसा खालामनो हागोन दा बेफोर मिशन आरो भिजनआ जोंहा प्रमद सारनियाव जिहेतु दङ बिथाङा गोबां बिथांखि लानानै दिनै खामानि मावबाय थादों जथेस्थ' गुबुन गुबुन जाथि माहारिनि मानसिफोरा दिनै एप्रिसियेट जादों माने एक्सपेक्ट खालामदों बिथांनि नेतृत्वआव आरोबाव मर एन्ड मर जाहाथे डेभेलप जायो दा बेनिखायनो बेखौ गोजोननानै जोंबो साफा माने बर' सुबुं हिसाबै बे बिथांनि टीमाव सामाप जानानै आंबो एक्टिभिटिखौ लांनो थाखाय आं दिनै जयनिं जादों दिनै जोंखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ बरायना लादों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों गोजोननाय मोन्दों आरो जों बे इउपिपिएल पार्टियाव थानानै उननि जि इयुथनि डेभेलपमेन्ट जानो गोनां खामानिफोर दङ जों बेयाव मावनो थाखाय जोङो आवगायलांगोन आरो जोंनो सारमोना गासै बिथांखियाव जोंनो हेफाजाब खालामगोन जोंनिफ्राय मिजिंथिनाय जों बेखौ मोननो हादों जोंनिफ्राय जोंनि हास्थायनाय बायदियै जोङो इउपिपिएल पार्टियाव थानानै माखासे इयुथ्सफोरनि थाखाय माखासे मावनांगौ खामानिफोरखौ जों मावगोन आरो जि बिथांखिफोर लादों पार्टिनि गेजेरजों जों खामानिखौ मावलांगोन होननानै जोंनिफ्राय मिजिंथिनाय जादों जोंनिफ्राय जों दाखालि बावैसो जोङो चिफ सारजों जोङो लोगोसे रायलायनायनि गेजेरजों बरायजादों दिनै जोंखौ डिस्ट्रिक्टआ लिंहरनानै जोंखौ बरायदों बे समाव दिनै जोङो एक्स एनडिपिनिफ्रायबो दङ
माखासे फरायजानायफोरजों गासैजों टटेलि 80 जनसो जों जागोन फरायजानाया ओमफ्राय दा आंथ' जेनेबा BSUनिमोन सासे दैदेनगिरि BSUनि ओमफ्राय दा जों UPPLआव जइन जाफैबाय माने BPFआव 17 बोसोर आं थाबोबाय ओमफ्राय आं BPFनिफ्राय जेबो माबा नुहुरासै आरो अनसुंथाइ जेबो मोनाखिसै बेनि थाखाय आङो BPFनिफ्राय गोजान माबा जानानै ओंखारनानै आं दायो UPPL दोलोआव आं जइन जानाय जायो माने जेनेबा आं सिगाङाव जोंथ' BPF समाव जों जेबो मोनाखिसै आरो जेबो नुवाखिसै ओमफ्राय जेनेबा दा UPPLआव जेनेका खामानि मावबोदों बेखौ जों मोजां नुहुरदों बेनि थाखाय आङो BPFनिफ्राय ओंखारनानै आरो आंनिबो सोद्रोमाफोर दङ आं ओंखारनानै आं दायो UPPLआव आं जइन जानाय जायो आं सिगाङाव माने आंखौ मेम्बारशिपआव दोनदोंमोन ओमफ्राय उनाव आंखौ नागारबाय ओमफ्राय आंखौथ' बहुत थाथा होयो BPF जा बहुत मानसिफोरा ओमफ्राय आं बेखौ गोजान जाना दा देग्लाय नैबे UPPL दोलोआवनो डाइरेक्ट जइन जानोसै होननानै आं ओंखारनाय जाबाय फैबाय थानाय समाव UPPL दोलोनि जानानै माबायदि जौगानायनि फारसे खामानि मावनो सानो जौगानाय मोरला बियोना जोंनि जेनेबा स्टुडेन्टफोर दङ लोगोफोर दङ आरो जेनेबा जोंनि रायजो राजानि थाखाय जोङो मोजाङै मावलांनो थाखाय जोङो ओंखारबोनाय जादों दायो आरो फरायनाय दुनियानि गथ'फोर दङ बिथांमोनाबो जेनेबा UPPLआव जेनेबा माबा दावगालांनो हानाय बायदि जेनेबा बोलो सक्ति होनो हानाय बिदि माबा अनसुंथाइ होनो हायो आरोना